अन्नानै एसे दिनै दानिया गेमसि दैमारि दा बिथांखौ जोङो जौस्राङाव बरायनानै लाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो रंजाफागोन होननानै जों आसा खालामो दा बिनानावसिम मोनसे खावलायनाय Moja menang na?
सानैजों दिनै मोसादों बिथांमोना दासो लोगो मोनब्रबदोंमोन सानैजों इसिबां समायना रमायना गान
जोबोद साबायखर थाबाय बिथांमोना जोंनि गेजेराव बायदेमलाय सिदेमलाय मोसानानै दाना बा ममबाथि सानबाय आरोखि बिसोरो wow what kind of food this wow जाहैबाय आरोखि मिथिबाय आमेरिकानफ्रा बिगुर गोजाफ्रा wow like candle oh what kind of food is candle जाहैबाय आरोखि औ मिथिबाय हा खोनाया है र' खोनाहैदोंना उनाव ओमफ्राय गावसोर होनहरबाय आरोखि गावसोरजों गावसोर रायलायबाय आयौ बिसोर माथो ममबाथिखौबो जायो जाहैबाय आरोखि what kind of food this like candle completely candle जाहैबाय आरोखि र' आदा र' ओमफ्राय बेथ' ममबाथि नङाना था सुमब्लिसो नंगौ नाङा थालिया र' आं गान खनग्रोनि दे आस्सा फंबाय नोंहा काजु बादाम मोनजानाय लाइनाव फैबायना फैयाखै फैबाय लाइनाव फैबायना फैयाखै फैबाय ओइ र' ओइ बाबु बे लाबोसाय माबाया गोसोखाङा गारियाव लायसाय फंबाय औ र' आस्सा थासुमलि आलु मेनाय अननानै डाइलगा जोबाबा बोरै जागोन जात्रा गाना बोरै जागोन डाइलगा जोबाबा ओंखायनो जात्रा गानखौ फोजोब बिनि उनाव गाना जेरखम माने खनखांनायनि उनाव गेजेराव दामखावनाय जायोना बे दामखावनायखौ खालामगासिनो दङ जाजोबगोन र' माने एडभान्स खालामनो नागिरो बुझलेन दे Airtel, Vodafone, Jio, Simi, Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो होनाया अ सना नोंखौ गोसोखाङै Biar lengoy, biar lengrasaba, biar lengoy, metro, respect, kurang lengrasaba. Oh sona, nunggu gesekange. Baby, mohon kau beri baunya